जोंनिया हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोन दिनै आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। जों दिनै मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय चिप्स चेलेन्ज जानाय। गासै मा दं चिप्सआ मोनबा बे चिप्स चेलेन्ज जानायाव जायनो फार्स्ट जाखांगोरो देरहासार जायो। मैगं गोननि चकलेटखौ ओरैनो जाखानाय जायो सेम जायो। दा लोगोफोरनोसो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा नै चिप्स चेलेन्ज जानाय खालामनो नागिरदों। दा नोंथाङा नायलांबाय थादो आरो गाव अजिना लादो। दे जागोन नालाय रेडि मा जागोन नोङो गादु गाहायाव आखाइ खनायसो दहाय लुबैनालाय नायग्राफ्रा नायनानै थादो जों माबायदि जागोन संजों जानाय खुगाजों जालाय आयु जा गोरा खालामजों जायो जा गोरानो बिगुरानो ओरैबासिनो गोरा एबार खनसेयाव दस्रा जागोन जायो गोरा आयु नैलिसा खालामनायसो आंगोसे दा जाबाय र'रा बिदिनो थांद' बिदिनो थानांगोनलै बिखौ एसे लादा आंना लाखानाय प्राइसआ जाय जाखांगोरो बेखौ मोनजागोन। बे आंनि जाखांगौ दे सानसे औ र' 3 जों दे 1 2 3 गो Belum dari juga ada mana aja. Ayo. Ayo buat pencet apa nih? Ayo, ini apa lagi jalan ya? Sama heavy, karena nanti jangan kau bunga kan? Ada apa sih? Dibalik nak. Belum nak, belum. Ah, gue nih sab doang, jerawat. Saya ambil mana? Bila lah. Ambil jerawat. Bila nih yang jadi baik. Aku mau ambil. Ambil jerawat. Sagam jadi. Apa gurnya? Ah, gagam jasnya. Oh. Ambil jerawat nih gue. Dia pasangi jawa. Lalu ini nggak? Dia lebih sini dia. Serap sih kok jangan ini lebih hijau cang. Jawa. Oh dong. Ini. Bisa naik kan teh? Mabuk studio. Dan ini pakai sama. Kamu ini bawa ini kubur. Ya.
नोंसोर सानैयाथ' लुबैबाय खालामा जों बेथ' खालामा आंसो जों जाखाया बिदिखौ थावा बरिया देरनायनि प्राइजखौ मोनदावबाय आं बिथाङा देरहाबाय जानायखौ मानसिखौ खालामदों मुथुखा जाबाय गाइस नोंथाङा बुंलायदो भिडिअखौ माबायदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो गोलोमजोबलायलायबाय शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो दा जों उनाव मोजां भिडिअ लाबाय थागोन बिदि जानाय लोंनायनि भिडिअ लाबोगोन दा भिडिअ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय एसेनोसै खुलुमबाय खुलुमबाय